बिदिनो बेंनानै लानांगोन आफा फिसाफोर जायो सैथो अगियान अनागारि बेनि संसाराव खरसिलिं जालांगोनलाय फिसाफोर जोबनो गैयै दुखु दाहाजों गायदो साबोनो बाथि मा होनांगोन आफा बिमाखौ होनांगोन जायखौथ' मावखायो मुनुसमायाफ्रा दायनिगिरि मुनुसमाया जाखादोंसै नोंसोरनि मायाजोंनो जों गेलेग्रा नोंसोरनि लीलाजोंनो जों गेलेनाङो जोंनावनो जोबदों मुनुसमायनावनो दायनिगिरि खलम रुफा दायरिजों लिरनानै दोनखायो आं फिसाफोर जिउनि डायरि लिरगिरि जाना दङब्लाबो माबाफोर जानांगौ जाथाय दंबाबो दानगार बुगार खालामथारनांगोन एसे दाय दंबाबो खोमोरनानै होनांगोन आफा नों हायै गैया बे संसार बे बुहुम मुलुगाव असैथो जालांबाय अनागारि जालांबाय नंगौ आफा नोंनियालाय माथो होनबावनो नै फिसाफोर बै समाव जेब्ला बुंलांदोंमोन अखायानो हालाबा फिसाफोर जेरैबो माइबो गायनो मोनलाबा फिसाफोर जेरैबो शिबरात्रि फुजा फालन खर्मआव नोम्बौआ जेरै होनलांदोंमोन नोम्बौनि बोसोनथिया बे बोसोरनि सायाव गनायजाथाव जानानै थालांदोंलै फिसाफोर फंसे राव बुंदोंमोन नोम्बौआ आय' फिसाफोर गायनाय फुनाय बोथोराव अखानि आंखाल जागोन जेब्ला गायखांगोन फुखांगोन अब्ला जाखादोंना जोंनि साफाफोरनि रावा सैथो फिसाफोर अगियान नङा फिसाफोर गायबाय फुबाय आफा फिसाफ्रा असैथो जालांबाय अगियान जालांबाय अनागारि जालांबाय धोरोमाव गैया खोरोमाव गैया जालांबाय बे देथादाफोर खोले खोलखे जुगाव आय' फिसाफोर नै फिसाफोर दिनै बाथौखौ सिनायनो रोंला फिसाफोर बाथौआ मा आय' फिसाफोर सिजौआ मा फिसाफोर बेफोरखौ मिथिनो रोंला फिसाफोर सिनायनो रोंला धोरोमनि गेजेराव गुलाय गुजाय गावनि हादोरनि धोरोमखौ गारनानै इंलेण्ड हादोरनि धोरोमखौबो सिबिलांग्रा जालांबाय आय' समनि दैदेननायाव जालांजोब्बाय आफा माथो खालामबावनो उल्थां फाल्थां जाजोब्बाय गेजेराव हाग्रा बंग्रा दंफां लाइफां दै सारनायानो गैबावला दाना माबा बारदेनो जिउ हैथा जिबन हैथा खालायग्रा जालांबाय फिसाफोर आय' फिसाफोर बिनि गेजेराव अखानि खमायलांदों संसारखौ खांनो थाखाय राहा गैयियाव जाय जेखौ हायो बेखौनो मावनानै दैदेननांबाय आफा माथो खालामबावनो सैथो जुगा जोबलांबाय नालाय फिसाफोर गोथै होब्लासो जोंखौ सिनायसिगोन मिथिसिगोन होननानै जोंबो आय' फिसाफोर जेरैबो खर'लय खालायनांबाय आफामोना नांगौ जानानै फैदोंलै फिसाफोर दैदेननांगौ जानानै फैदों अगियान अनागारि नालाय फिसाफोर बे देथादाफोर खोले खोलखे जुगाव जाय अगियान अनागारिजों सोलिलांगोन दुस्थामि गुन्दामि फाथ्रामिजों सोलिलांगोन बेहा आय' फिसाफोर ससे लामायाव सौथुनानै जिउ जोबलांनांगौ जानानै फैगोन फिसाफोर दे आफा दिनैनि दिन बारायथिजों रंना फारमोनसंखौ लानानै नों बिफा गुरुनि सायाव जेरैबो मानै बोनै महामानखौ होलांबाय बिनि सायाव जाफैजादिया आफा थोजासे गोजोननाय लाखो ना आद्रा गोजोननाय लाखो आफा नोंसोर मिथिगौ नोंनि फुरा अननायखौ होलांदो आफा फुरा गोजोनबायब्ला नोंनि जोबनो गैयै बोर सहाय सायखंखौ आइ उन्नति जेरैबो दरबारखौ दुवारखौ आफा बेखेवना होलांदो आफा खर्म धर्म दरबाराव आंनोलाय फिसाफोर नोंनो आफा जेरैबो थांनाय फैनाय लामा लांगोना हान्थिनायाव बेंगिरि जानानै दङसै आफा नोंनो नैलै फिसाफोर धोरोमनि गेजेराव आय' गासैबो देब देबिनि दरबारा आंनो फिसाफोर सैथो आफा नोंनो देग्लायनि बोसोरखौ लानानै जेरैबो गिबि बाग्लायबाय जेरैबो नोंनो दिनै नोंनो दिनै लांजेनबाय आफा सारि होथारनांगोन आफा आंनि खर्मआ आवगै आवगै जालाङो गावनो फिसाफोर गावनो आंनिफ्रायसो मोनजागोन बिश्वकर्मा फैलायगौ सैथो आफा आफा शिबानो जेरैबो नोंनो होजेनखादोंसैबा नोंनो होनांगौ होननानै मिथिखादोंसैबा गोदो गोदाय सल' शास्त्रआव आफा आंनोलाय आंनो फिसाफोर नोम्फा गनेशा आंनो खबरदार
खबरदार फिसाफोर खबरदार खबरदार हाग्रा बंग्रा नाहा मैहा आयलै फिसाफोर आयलै फिसाफोर आय नै फिसाफोर नोंसोरलाय माथो सिलिंखार सिलिंखार फिसाफोर सिलिंखार खालायलांजोबखो फिसाफोर बावनो जालांबाय फिसाफोर एम्फौ एनला फोथैबाय हाग्रा बंग्रा फोथैबाय बेयावनो जाबाय नै फिसाफोर पेरालाइसिस बेमारा खर' गिदिंनाय बेमारा जाखादोंबा आथिं सानाय दैलांबावबायसो जोंनिथिं आयलै फिसाफोर दै सारनाया माबा सारनाया आयलै मुलि सारनाया बे माबाया बमब्रा बुरिना थैयाखै सोरमोनलाय आय फिसाफोर खबरदार बे हिनजाव मोजां गिदिरनि फिसाया बाहायनाय नागा ना मामोनलाय नामा फिसाफोर खबरदार रोमोनलाय खम मोजां मोन गोजौ गिदिर बाहायनाय थागथिनि बेवाया गोसोआ थागथि बेवाय गोरबोआ खबरदार बिदिसो फैदों खबरदार बेजों सिगाबादो गथ' रजा होसोदों डाक्टार लांदों जायाखै रानलांनानै थैदों फिसाफोर सैथोजोंनो थाबथा जागोन आफा जागोन नाथाय अननांगोन दे अननांगोन आफा ओंखारनांगोन दुखु खस्थ'जोंब्लाबो होदों फुजिदों गाबदों आफा नै आफा माबा मोनसे निदान जायोबा गोसोआव सौखांना होनांगोन आफा राहा लामा देखायनानै होनांगोन हाथाय बेंथे खालामनो मोननाय नङा औ माहाजोन जानांगौ बेंथेनानै गलाम खालामनो मोननाय नङा आफा नंगौहाय मालायनि नोजोराव दङब्ला दांगा सुंगार 100 हा खफारा दोनहरनांगोन आफा ओरैनो नङा दोनोना आफा मुनुसुमाया नालाय खालायनो आं हले आंनि संसार आंनि न'खरा गोजौ जालांनांगौ होननानै बेंनांगौ होननानै आगोल फास्टुआ दोनदों आफा आं रायथ्राहाय आफा मानि गेन्द्राल' होनो आङो खेलायनाय जायोहाय आफा मुनुसुमाया खेलायो बिफा नालाय लाजियो नामा आफायालाय आं बासियाहाय आफाखौ मा आंबो बासियाहाय आं थैनोबो बासिखाया मालायखौसो रायदावो आं बुंनायनि फिसाफोर जेरैबो जायो न'खराव निदान खैफोरा गोलैयो फरा जालाङो जायो आफा जानायालाय गोलैयो होनबाबो एसे आफाजों बुंफेरथाराखै जोंनि बिदि रायजाबसिननो मोननाय नङा बुंफ्लांबायदोंबा निमाहा संख्रि जाग्रा बानलु जाग्रा मुनुसुमाया ना बुंफ्लांबायदोंबा निमाहा जाय मावदों होननानैथ' फिथाइ सामथाइ लाबोदोंहाय दोनै आफाखौ माबा बुंफ्लांबायदां होननानै जों दिनै नोंनाव निमाहा बिनो फैदोंहाय आफा गोसोबादि जा नोंनि जाखान्दाखौ जोङो जोंनि न' खाथियाव मानोबा फैया नों मा नायफैया आफा खिथालांलाय दरखं मोखाङाव नायनानै थांदों फिथाया संख्रि जाग्रा मोनालाय आं होनाहाय मा आंहा मालायखौ रायोसो बिदि बुंबा बुंफ्लांदोंबा निमाहा हाबा फिसाफोर माथो जाखो सिरि लुरि बोरलै औ दे